सार जानानै बिटिसिनि जइन्ट सेक्रेटारि मानगोनां दिनेश बर' सार बिथांनो दंफैयो आरो बिथांजों जोङो माखासे खोथा सावरायनो होननानै रादाब लांनो होननानै जों फैनाय जादों आरो बिथांजों जों दसे सम जोंनि माखासे धोरोमारि सावरायनायनि बेलायाव लोगो हमनाय जागोन आरो बे लोगो हमनायनि बेलायाव जों मोननैसो खोथा लानो होननानै फैदों आरो बे समाव जों केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ गासिबो हाबाफारिखौ दिन्थिफुंनो थाखाय आं केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ खावलायबाय गिबियावनो फैबाय थानाय जोंहा बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदियै बाथौ गोथार सान बे बाथौ गोथार सानखौ जिहेतुके दिल्ली इउनिभार्सिटि क'क्राझार इउनिभार्सिटि आरोबाव डिब्रुगड़ इउनिभार्सिटि जों गासैबो जायगायावनो खुंफुंनायनि मोनसे लाहार फाहार सोलिबाय दं आरो बेबायदि दुलाराय बाथौ महासभानि जानानै जिहेतुके नोंथाङा बे दुलाराय बाथौ महासभानि आरो लोगोसे जोंनि बाथौ महासभा थानसालि लुफुं आफादनिबो नोंथाङा जिहेतुके वर्किं प्रेसिडेन्ट बे हिसाबै फैबाय थानाय गोथार बाथौ साननि सायाव नोंथाङा माबायदि लाहार फाहार खालामनो सानदों? गिबियावनो जोंनि बाथौ महासभा दुलाराय बाथौ गौथुमनि गासै बाथौ सिबियारि आरो जोंजों थाफानाय जोंनि बाथौ महासभानि नेहाथारि दैमारि बिथांखौबो लोगोसे नोंथांमोन सोद्रोमाफोरखौबो आंनि गाहाम हामलायनाय बावहरनानै दिनै जोङो जोबोद गोजोनदों जे जोंहा दिनै नाजानायनि बोलोजों बाथौ महासभानि नाजानायनि बोलोजों जोङो जोंनि गोथार बाथौ सानखौ दिनै बन्द हिसाबै मोननो हाबाय आरो बेखौ गासै माहारि लोगोसे गासै हादोरबाबो मिथिजोब्बाय आरो जोंहाबो नै जोंनि जितु सेन्ट्रेल बाथौ थानसालि लुफुंनो जों नाजादों बेवहाय जोंहा साननैनि हाबाफारि लानानै बेखौ खुंफुंनाय जागोन आरो बेवहाय जों जेरै हागौ हेरै जोंनि बाथौनि आंगो आरो जोंनि बाथौनि महर बाथौजों जिथु कालसार थाफायो बेखौ गासै जोंनि बर' माहारिल' नङा मालाय माहारिफोरखौ लाफानानै जोङो देखायनो सानदों होमबासो जोंनि जोंनि जि बाथौ बे संस्कार साधन खालामनाय जे आवगायनिख्रुइ दा बोरै मोजां जाबोदों बेखौ साबसिन हामसिन जाबोदों बेखौ मानसिफोरा मिथिनो मोनगोन आरो मिथिखाबायबो बेखायनो मालाय माहारियाबो जोंजों लोब्बा होगोन जोङो दा बेवहाय जोंनि बे गोथार बाथौ सान 18 जानुवारि 2020 सारा हादोरनिफ्राय फैनानै बेवहाय मानसिफोरा लैहोर लैहोर फैनानै जोंजों हेफाजाब होफैगोन आरो बिथांमोना जेरै हागौ एरै जोंनि बे बाथौनि गोथौ जिथु अर्थ गोथौ जिथु मिनिं थि बेफोरखौ गासै माहारिनो बिसोर मिथिसार होजोबगोन गतिके बिदिनो जोंनि बाथौआबो दा बाथौ माहारिफोराबो जोंखांबाय मालाय हारियाबो जोंनियाव हाबफैनो हमबाय दा बिदिनो जोङो गोजोननाय मोनदों दा नाथाय जोंहा नैबे हा जिथु एलटमेन्ट जानांगौमोन बे जायैखाय जों दाबो जों बाथौ थानसालिखौ लुफुंनो हायाखै नाथाय नै जोङो सानदों देग्लाय नैबे 2019 आवनो जानो लागामोन दा बे सेरखम जोंनि आबहावाया मोजां नुयैखाय 2020 आवसो जों मोनहैगोन बेखौ जों मिथिनो मोनबाय आरो बिदिनो जोङो जेब्लानो हा एलटमेन्ट मोनगोन जोंनि नामाव से दिन खालिनो जोङो बेखौ सान फालिनानै लुफुंगोन आरो बे बाथौ थानसालिखौ सेन्ट्रेल जोंनि जिथु बाथौ जागोन बियो जों बेखौ गासै माहारिनिखौ मडेल लानानै साबसिन हामसिन देरसिन जाहाथे गासै माहारिनि मानसिफोरा फैनानै बेखौ नायनो बाध्य जायो आरो बेनिफ्राय जोंनि जा मोनदांनो लागा धोरोमनि सम्पर्के बेवहाय सावरायनो हानाय जोंहा हल थागोन आरो बेफोरखौ लानानै जोङो दा जोबोद बर' माहारिया जों गोगोम जाबाय होनना सानना लानो हादों आरोखि। आच्चा जिहेतुके नोंथांमोना दुलाराय बाथौ महासभानि गोथार थानसालि लुफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों बे गोथार थानसालिजों लोगोसे बेबायदि धोरोमारि दोरोङारि जोंनि जिखिनि सिबियारि थागोन बा गोबां गुबुन गुबुन हादोरनिफ्राय आलासि फैगोन दावबायारि बिथांमोना दा बेबायदि बेलायावहाय नोंथांनि गोथार थानसालिजों बेबायदि माबा मोनसे नांजाबदेरनाय माबाफोर लुफुंनाय हाबाफारि सानदों नामा? नंगौ जोङो सानखादों दा बेवहाय बाथौ थानसालि लुना दोनबाल'थ' जाया जोंनि बाथौ महासभा जेनेबा जोंनि बाथौ गौथुमनि जिथु अफिस
सेन्ट्रेल कार्यालय बेवहाय थागोन बियो आरो बिनिफ्रायबो जोंनि बे फुजारिफोर थानो हानाय बेफोरनिबो न' लुगोन आरो गोजान गोजान गुबुन गुबुन मानसि फैनायफोरा थानो हानाय जोंनि जिथु न' नांगौ हल बेफोरखौ जों लुना दोनगोन आरो बेवहाय जेब्लाबो बाथौनि जिथु गोथौ मिनिं बेफोरखौ आलोचना बिलोचना खालामनायनि कारणे बेवहाय जेब्लाबो जोंना कनफारेन्स हल जों लागोन आरो गासैनिफ्रायबो जोङो बिसोरनो मोनदांनो हानाय जा मोजां उपदेश होयो बेफोरखौ जों लागोन आरो साबसिन हामसिन लुनायानो जोंनि बे बाथौ थानसालि लुनायनि मुं थांखि आरो जों बेखौ देखायगोन जाहाथे जों रिसेन्टलि जोंनि बाथौनिफ्राय थांनानै जोङो अमृतसरनि गल्डेन टेम्पल बानायना फैबाय अक्षरधाम बानायना फैबाय बिसोरनि जिथु माने मेइन गुरु बिसोरजोंबो रायज्लायना फैबाय बिसोरबो नायनानै माबा मोनसे जोंनो मदद होफैगोन लोगोसे बाङाय बोरै स्टाइलफोरखौ एसे मडार्न खालामनानै वर्ल्डआव देखायनो हायो बिदिबो बिसोरो जोंनो मदद होगोन बेनिखायनो जोङो दा बाथौ लुफुं आफादा बेखौ नाजागासिनो दङ नाथाय हाया जुदि 2020 आव जों एलटमेन्ट मोनब्लानो जों आरम्भ खालामसै आरो मानसिफोरा जोंनो दा गाव गाव जाय जेरै हागौ डनेसन होनो नाजागासिनो दङ नाथाय जों दा लाथ'नो हायाखै दा बाथौ हाया जायागौ माने जों रावनिफ्रायबो दा डनेसनखौ आजावथ'नो हाया मानोना जों हाया जायाबा देनांबा बहाबा आरोबाव केस लिटिगेसन जायोब्ला असुबिदा जागोन बेनिखायनो जों रावनिफ्राय लायाखै खिन्थु गासै माहारियानो जोंनो सहाय होफैगोन आरो बै रायजोनि सहायजोंनो जोङो बेवहाय जोंनि सेन्ट्रेल बाथौ महासभानि जिथु सेन्ट्रेल बाथौ आरो बे बाथौखौ नुनानै जोंनि माहारिफोरा निजा निजा डिस्ट्रिक्ट निजा निजा प्राइमारि निजा निजा न'खरावबो बिदिनो लुनो नाजागोन आरो बेखौ जोङो मडेलखौ एसे जोंनि बर'नि जिथु नेरसोन बर'नि जिथु आसारखान्थि बेफोरजों मिलायनाय गोरोबलायनायखौ जोङो लुफुंनो सानदों बे बेलायाव नोंथांखौ मोनसे बाथ्रा सोंनो लुगैदों जिहेतुके दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि बड'ला दैमारि दा बर्तमान बेमोन दंमोनब्लाबो हरखाबै बिथाङा थांनाय समावहाय रुंसारि जालांदों दा बिथांनि न'खरा जिहेतुके अबथिरा अबस्थायाव दङ जिहेतुके नोंथाङा गभमेन्टनि सासे जइन्ट सेक्रेटारि हिसाबै बिथां बड'ला दैमारि न'खरनि सायाव नोंथांमोना माबाफोर बेबायदि मोजां रादाब हरनो सानदों नामा बेखौ जोङो जोंनि जिथु मेरु हान्जा दङ दा बेफोरो सावरायलायगासिनो दङ आरो जों बेखौ दा सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननो जा मदद होनो हायो जों मदद होनो नाजागोन आरो बिथांनि महरखौबो जों जेरै बेरखांनो बिथाङा जिहेतु जोंनि मावनानैनो बे नेहाथारि समावनो जिहेतु रुंसारि जालांबाय गोदो बिथांनि महरखौबो जों लाखिगोन आरो बिथाङा जिहेतु बाथौनि सासे बाथौ सिबियारि आरो बाथौ धोरोमजोंनो बाथौ नेहाथारि जाना समावनो बिथाङा रुंसारि जालांबाय अबथिरा बेखायनो बिथांनि महरखौबो जों लाखिनो सानदों जोबनायाव जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ खावलायबावदों आं आरो मोनसे जोबथायाव सोंनो नागिरदों जिहेतुके बाथौजिम आरो फैबाय थानाय गोदान बोसोर बे गोदान बोसोराव जोंनि बाथौ धोरोमारि सिबियारि बिथांमोननिसिम नोंथाङा गोदान बोसोरनि माबायदि मोजां रादाब हरनो नागिरदों बाथौ सिबियारिफोरनो रादाबा बेनो जे जोङो जिथु बाथौजिम जोंनि जिथु धोरोम बे धोरोमखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रेजिस्ट्रार जेनेरेलनो जोङो मानाव गेदेर जोंहा MP दैमारि सारनि आखाइजों थांनानै हैनाय जाहैबाय आरो जोंनिफ्रायबो गेजेर गेजेर जोङो जा लिरनाय नांगौ बेखौ हरबाय थादों आरो लोगोसे दा जोङो मोजाङै हिस्ट्रि जे मोनसे बिजाबावनो जाहाथे बे थाजोबो आरो मालाय माहारिनि मानसिफोरा मोजाङै बुजि मोननाय बायसा बे इंलिसाव जाग्रोगोन बिनि फरे बर'आव दानस्लायगोन बिनि फरे आसामिसाव दानस्लायगोन जाहाथे बै मालाय गुबुन हारिनि मानसिफोराबो फरायनानै बाथौ धोरोमनि गोथार मा थांखि दं आरो बाथौ धोरोमनि जिथु मोनदाङिनि जिथु मोनदांनाय बेफोरखौ मानसिया बुजिना मोनगोन होमबानो जोंनि बाथौआ बेरखांलांगोन आरो जेब्लाबो बाथौआ मानसिखौ जौगानायनि लामायाव राहा देखायलांगोन बिथां जोंनि दिनेश बर' सार BDCनि जइन्ट सेक्रेटारि बिथाङा गोबां जोंनि बाथौ बिबुंसारनि गेजेरजों रादाब हरबाय बिनि थाखाय बिथांनिसिम जोङो अराय जोंनि बाथौ बिबुंसार जानाय साबायखर थाबाय गोजोन्थों